बिनि सायाव जोङो फंनैसो बाथ्रा बुंफैदों। बेजों लोगोसे जोंहा बिपिएफ पार्टिया थांनाय बिटिसि इलेक्शनाव देरहाखांनायनि उनाव गोबांथार जोंहा हाबा मावबोबाय सारा जेनाखि रादायखौ सारा होबोदोंमोन हाग्रामा सारा होबोदोंमोन बेखिनि रादायखौ बिथाङा फारि फारि मावफुंगासिनो आरो मावलांबाय थागोन होननानै जोङो आसा खालामो। मानोना बिथाङा जेब्लायबो जों रायजो राजाफोरनि थाखाय दङ आरो जेब्लायबो रायजो राजाफोरनि थाखायनो डेभेलपमेन्टनि थाखायनो बिथाङा जेब्लायबो मावलांबाय थागोन। बेजों लोगोसे जोंहा जुदि समाराम बसुमतारी सारा जायखौ जोङो गार्जेन होननानै मानियो बिपिएफ पार्टिनि बिथाङा गोदोनिफ्रायनो बुहुत बिपिएफ पार्टियाव कन्ट्रिबिउसन होबोबाय बिपिएफ पार्टिनि जानानै बुहुत मावबोबाय आरो सिगांनि समाव जेब्ला इएम पजिशनाव दङमोन बिथाङा बे समावबो रायजोफोरनि थाखाय बुहुत मावबोदों बुहुत डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावबोदों गावनि समस्थियावहाय। थिग बेबायदिनो एबारबो जुदि बिथाङा एमएलए जानानै देरहासार जायोब्ला बे समस्थिनि थाखाय 1 नं गसाइगावखौ जेब्लायबो नाम्बार 1 खालामनानै दोनफायगोन होननानै जोङो आसा खालामो। आङो बिथांमोनखौ बेखौनो खावलायगोन जे नोंथांमोना साननो नाङा जे बिपिएफ पार्टिया नोंथांमोननि इनाय मावो होननानै। मानो होनोब्ला माखासे लाइमोनफोरा जोंना इन्स्टा फेसबुकफोरावहाय ससियेल मिडियायावहाय गोबांथार बाथ्रा बुंदों जे हाग्रामा सारा बा बिपिएफ पार्टिया लाइमोनफोरनि थाखाय मोजां साना लाइमोनफोरनि गाज्रिखौ सानो होननानै बुंगासिनो। नाथाय बेबायदि नङा, हाग्रामा सारा जोंनि लाइमोनफोरनि थाखाय जेब्लायबो सानो। दा जोङो बहुत जन लाइमोनफोरानो बिपिएफ पार्टियाव नांथाबनानै दं। मानो थाखाय? मानो होनोब्ला जोङो लाइमोनफोरानो जोंनि बे बिटिसि ओनसोलनि इयुथ बिटिसिया जोंनि आखायावनो दङ। बेनि थाखायनो जोङो लोब लोब ओंखारबोनानै बिटिसिखौ रैखा खालामनो बिटिसिनि मोजांनि थाखाय जोङो सोलोंनो होननानैसो जोङो ओंखारबोदों। पलिटिक्सआव ओंखारनाया खुनु गाज्रि बाथ्रा नङा। मानो होनोबा जोंनि जानाय लोंनायनिफ्राय लानानै पलिटिक्सआ दङ। जोंनि जेनेरेल लाइफस्टाइल जोंनि जेनेरेल डेइलि लाइफआवबो पलिटिक्सआ थाबायानो थाखायो। नाथाय माखासे बाथ्राफोरखौ सोलोंनांगौ दङ। माबायदि जोङो जोंनि बिटिसिखौ दैदेनलांगोन इयुनाव जोङो बेखौ दानि जे प्रेजेन्ट लिडार्सफोर दानि जे प्रेजेन्ट दैदेनगिरिफोर बिथांमोननिफ्राय जोंहा बहुत सोलोंनांगौ दं। मानो होनबा बिथांमोना एक्सपिरियेन्स मानसि, बिसोरो बिटिसिखौ लाबोनाय मानसि, जोंनि बिटिसिखौ खुंबोनाय मानसि। जोङो बिसोरनिफ्राय जोङो बहुत सोलोंनांगौ दं। बेनिखायनो आङो लाइमोनफोरखौ बुंगोन फरायनायखौबो लाफानांगौ लोगोआव, गावनि डेभेलपमेन्टखौबो खालामनांगौ। बेजों लोगोसे पलिटिक्सआव नांथाबनायाबो जेबो गाज्रि बाथ्रा नङा होननानै आं सानो। गिबियावनो आङो नोंथांमोननि चेनेल नायगिरिफोरनिसिम जोंनि नैबे नन्दिपुर प्राइमारिनि इयुथ कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि जानानै बयनिसिमबो हामलायनाय बावहरनाय जाबाय। दिनै जोंनि नैबे फाथैबारि जे पलिं स्टेसन दं जोंहा, बेवहाय दिनै जों पकेट मिटिं लानाय जादों। अनलि जोंनि रनिन्द्रपुर गामिनिल'। दा बेवहाय जोंहा जोंनि गामियाव एथ'राबद्राय जोंखौ डाउन खालामनाय जोंनाव दा जोंनि एगेन्स्ट गैया बायदि जों मोनदों। मानो होननानै बुङोब्ला बिसिनि मावनायफ्रा थांनाय 5 बोसोराव जेबो मावाखै जों बेखौ बुंनांगोन। जोंनि बे फाथैबारि गामियाव बिसोर जेबो मावनानै देखायाखै। बेनिखायनो दा जोंनि फाथैबारि गामिनि रायजो राजाया जोंनि बिपिएफ दलखौ मोजां मोननानै ज' जोंजों बिपिएफआव जगदान जाफैबाय। बेनि थाखायनो आङो जोंनि गामिनि बे फाथैबारिनि जोंनि भटार्सफोरनिसिम आंनि हामलायनाय आरो अननाय सिबिनायखौ नन्दिपुर प्राइमारिनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आङो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरदों। दा जोंनाथ' इयुथ हिसाबैफोरा स्ट्रं दं, बिसुआबो स्ट्रं दं, जोंनि प्राइमारियाबो स्ट्रं दं। दा जोङो थांनाय बिटिसि इलेक्सनाव जों 780 सामथिं जों बे भटखौ मोनदोंमोन। खिन्थु बे बाराव जोङो 1500नि एभाब जों भटखौ जोंनि नन्दिपुर प्राइमारिनिफ्राय होनो हागोनखौ जों आसा खालामदों। बेनिखायनो जोङो सेस्था खालामदों आरो जोङो गामि गामि थांनानै जों इयुथ बिसिउ प्राइमारि वमेन्स जों लोगो नांनानै पकेट मिटिं लागासिनो दङ। जोङो 15नि एभाब जों भटखौ नन्दिपुर प्राइमारिनिफ्राय जों बे बाराव दैथायहरगोन।